Debojit क्लासेसआव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आरो फारि जोंनि भिडिअफोरा नोंथांमोननि फरायनायाव एसेब्लाबो हेल्प जादों होननानै जों मिजिंथियो तो जों दिनै बेवहाय नायगोन टाइम एन्ड वर्कनि सोमोन्दै नोंथांमोना पार्ट 1 नि भिडिअ लेक्चारखौ नायखाबाय अलरेडि जों दिनै बेवहाय टाइम आरो वर्कनि पार्ट 2 भिडिअ लेक्चार लानानै फैदों जाय पार्ट 1 खौ नायाखै पार्ट 1 खौ नायनो थाखाय आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामगोन आई बटनावबो होनानै दोनगोन जों गोजौआव भिडिअनि आरो डिस्क्रिप्शन बक्सआवबो नोंथांमोनखौ फारि होना दोननाय दङ तो भिडिअखौ जोबथासिम नायनो थाखाय खावलायबाय आं बेवहाय ग्रेड 3 आसाम टेट आसाम पुलिस एसएससि जीडी गासैनिबो थाखाय बे हेल्पफुल जागोन बे टाइम एन्ड वर्कआ तो जों गासै क्लासखौ डेबजिट क्लासेसनि एप्सआव खालामनाय जादों नोंथांमोना जुदि इनस्टल खालामाखै अन्नानै बेवहाय थांनानै इनस्टल खालाम गाहायाव डिस्क्रिप्शन बक्सखौ होना दोननाय जादों गुगोल प्ले स्टोरनिफ्राय तो जों टाइम एन्ड वर्कनि फार्स्ट पार्टआव जों नायबाय बेफोर कुइसनफोरखौ नङा होमबा तो 1 2 3 बेफोरखौ सल्व खालामजोब्बाय जों आरो बेवहाय नोंथांमोना बहुत मोजाङै खालामनानै हरदों जायफोरा खालामदों थेंक इउ आरो कमेन्ट बक्सआव नोंथांमोना दाबो जुदि खालामाखै दाबो खालामनो हागोन बेनि राइट एन्सारा बे जायोमोन जोंहा तो बेसिम क्लियार जादों दिनै जों बेवहाय 4 नाम्बाराव जों खालामनोसै तो 4 नाम्बारखौ खालामनो थाखाय नोंथांमोना एसे नायदो मा होनना बुंदों बेवहाय 30 मेन नामदों 30 जन मानसि दङ बे 30 जन मानसिया मोनसे खामानिखौ मावनो थाखाय 30 दिन टाइम नांगौ नामदों 30 days 30 men can do a job in 30 days अब्ला मा खालामनांगौ जों फाइन्ड नामदों what part of the job can be completed by one man in one day जुदि बेबादि जायोब्ला नामदों 30 जन मानसिया जुदि सानसेयाव मा नामदों खामानि मावनो मा खालाम लायो 30 days टाइम लायो नामदों बेनि उनाव सासे मानसिया मा खालामनांगौ सासे मानसिनि दिहुननांगौ जों दानिया सासे मानसिया सानसेयाव बेसेबांटा जब बे खामानिखौ मावनो हायो होननानै बेवहाय सोंदों बे खोथाखौ क्लियार गोसोआव लाखि नोंथांमोना तो बेनि उनावहाय बेखौ क्लियार खालामनो थाखाय नोंथांमोनखौ मोनसे कन्डिशन आं बेवहाय क्लियार खालामनानै होगोन जाय कन्डिशनखौ नोंथांमोना नोट डाउन खालामनानै ला ओके तो बेखौ जेब्ला बेबादि कन्डिशन थायोब्ला मा नाम मोनदों एक्स पार्सन होनना बुंनाय लोगो एक्स नि जायगायाव 1000टा मानसि थानो हागौ बे एक्स नि जायगायाव मा होनो 1000टा मानसि थानो हागौ जोंहा बे एक्स नि जायगायाव एक्स पार्सन कैन डू ए वर्क इन वाई डेज नामदों माने वाई डेजआव बेबादि एक्स बेबादि वाई थायोब्ला थामहिनबा बेबादि 30 मेन 30 डेज बेबादि जुदि कन्डिशन थायोब्ला जोंहा गोसोआव लाखि बे खोथाखौ बेबादि जायोब्ला सासे मानसिखौ जुदि बेबादि खामानिखौ दिहुननांगौब्ला अब्ला सिम्पली नोंथांमोना मा खालाम एक्स वाई थामहिनबा एक्स इनटु वाई माल्टिप्लाइ खालामनांगौ बेवहाय क्लियारलि जेब्ला सासे मानसिनि खामानिखौ दिहुननांगौब्ला one person can do the work in सासे मानसिया बै खामानिखौ मावनो जे बेसेबां सान नांगौ बेखौ जुदि दिहुननांगौब्ला जों सिम्पली एक्स इनटु वाई डेज खालाम थामहिनबा बै मानसिजों आरो बै मा नामदों डेजजों माल्टिप्लाइल खालामनांगौ जों गोसोआव लाखि बे पइन्टखौ नम्बर 1 पॉइंट बियो ओके तो बेनि उनावहाय मा खालामनांगौ if a person can complete a job in z days जुदि डाइरेक्टली मेंशन खालामनाय मोनब्ला बेवहाय जुदि सासे मानसिया a पर्सन नामदों सासे मानसिया a पर्सन सासेल' मानसिनि मुंखौ बुंदों बेवहाय कन्डिशनखौ नाय एक्स मानसिनि खोथाखौ बुंदों एक्स माने जों मोनथिया बेखौ जे एक्स नि जायगायाव 110 जन 20 जन 30 जन 40 जन मानसि हाबना थादो जानो हागौ किन्तु पार्टिकुलारली जेब्ला ए पर्सन होनना बुंगोन सासे मानसिनि मख'गोन सासेल' मानसिखौ मख'गोन बेयो मोनसे खामानिखौ ए जब मोनसे खामानिखौ मावनो जेड डेज थामहिनबा जेसेबांखिनि सान लाया जानो मानो बेखौ जेड डेज माने मा 100 डेज 200 डेज 30 डेज बेबादि लायाथों जानो मानो बिहा अब्ला बे खामानिनि कन्डिशना बेनि थाखाय मा जागोन ए 1/z थामहिनबा बै ए मानसिनि थाखाय 1 मा जागोन बियो z जागोन बे 1 सोर 1 जाहैबाय ए जब मोनसे खामानिया ओके z मा डेज बे डेज जाहैबाय इन ए डे कन्डिशना बेबायदि जोंहा गोसोआव लाखि तो बे कन्डिशनखौ बाहायनानै जों जुदि बे मेथ्सखौ जुदि खालामोब्ला सिम्पली मा जागोन 30 into 30 नङा होमबा 30 into 30 बेसेबां जागोन जोंहा 900 जाहैगोन तो बे 30 into 30 मा जाहैगोन जोंहा 900 जाहैबाय बे 900 सोरनि थाखाय 1 पर्सननि थाखाय जोंखौ 1 पर्सनखौ दिहुननो होआखै होमबा 1 मेननि थाखाय गासै बेसेबां दङ जोंहा 30 जन मानसि दङ ना तो 30 जन मानसिनि गेजेराव जोंहा सोरनि सासे मानसिनिखौ दिहुननो दं अब्ला बे कन्डिशना सोरनि जाना दङ बे कन्डिशना जाना दङ जोंहा 1 मेननि ओके सोरनि 1 मेननि गोसोआव लाखि 1 मेननि थाखाय बे कन्डिशना जाहैबाय क्लियार
तो बेनि उनावहाय जों मा खालामनांगौ सिम्पलि गोसोआव लाखि जे सासे मानसिया one manआ in मा नामदों one day ओके सासे मानसिया one manआ one day तो बेनि जायगायाव मा जाखो जोंहा बेनि जायगायाव मा लिरनो हायो बेनि जायगायाव one manनि जायगायाव जोंहा 900 जाना दंखायो अब्ला बे कन्डिशन बादिब्ला जोंहा मा जायो जेब्ला one day आव बेसेबां जायो सासे मानसिया 900टा पार्ट जायो जोंहा गोसोआव लाखि थारमाने 900टा पार्टनि गेजेराव मोनसे पार्ट ओके फाइंड व्हाट पार्ट ऑफ the job can be completed नामदों 900टा पार्टनि गेजेराव ओनलि मोनसेल पार्ट मावनो हागोन सासे मानसिया सानसेयाव गोसोआव लाखि ओके तो गोसोआव लाखि 30 men 30 days होननानै बुङोब्ला सिम्पली मा होनना बुंनो हायो जों 30 बेबादि मा जायो 30 दिन नङा होमबा 30 बेबादि 30 दिन जुदि खालामोब्ला जोंहा बेसेबां जायो 900 मोनो जों बेखौ ओके क्लियर जादों बेसिम अब्ला राइट एन्सारा जोंहा बेसेबां जागोन ऑप्शन नंबर डी क्लियर जादों जुदि बुजि मोनाखैब्ला नोंथांमोना जोंखौ सोंनो हागोन डिस्क्रिप्शन बक्सआव जोंनि WhatsApp ग्रुप मोनसे बानायनानै दोनदों आरो टेलिग्राम ग्रुप दङ जोंहा डेबजिट क्लासेसनि मुङाव डिस्क्रिप्शन बक्सआव थांनानै मोननैबो ग्रुपआव नोंथांमोनखौ जइन जानो आं रिक्वेस्ट खालामगोन तो बेसिम क्लियर जादों तो बेनि उनावहाय नेक्स्ट क्वेश्चन जों खालामनोसै नेक्स्ट क्वेश्चनाव मा नाम दों नाय क्वेश्चना बुंबाय जे बे क्वेश्चना अच्छा ओके 30% ओके 30 मा नाम दों पर्सन्स 30 जन मानसि दङ 30 जन मानसिया मोनसे खामानिखौ मावनो थाखाय can do a piece of work in 24 days मोनसे खामानिखौ मावनो थाखाय 24 दिन टाइम लायो नामदों 24 days लायो how many मा नामदों more people are required to complete the work in 20 days तारमाने बै खामानिखौ मावनो थाखाय बे 20 दिन जुदि टाइम लायोब्ला माने मानसिया मा नामदों 30 जनमोन फार्स्ट कन्डिशना मा नामदों 30 जन मानसि दङ ओके तो फार्स्ट कन्डिशना मा नामदों जोंहा 30 जन मानसि दङ ओके बेनि उनाव मा दिहुननांगौ जों 24 दिन टाइम होदो बिसोरखौ मोनसे खामानिखौ मावनो सेकेन्ड कन्डिशना मा होनना बुंखो बेसेबां मानसि नांगोन जोंनो बेसेबां मेन नांगोन जोंनो ओके बेसेबां पार्सन नांगोन जोंनो बेसेबां टाइम होदों बिसोरनो 20 दिन टाइम होदों बेखौ दिहुननांगोन तो सिम्पली बेबादि कन्डिशनाव मोनसे खोथा गोसोआव लाखि जे बे पार्टनि थाखाय मा खालामबाय जों M1 ओके M1 थामहिनबा बै पार्सनफोरनि माबाखौ केलकुलेशनखौ खालामबाय इनटु D1 थामहिनबा बे डेजखौ जों मा खालामबाय माल्टिप्लाय खालामना होनांगौ इक्वल टु सिम्पली बेवहाय पार्सनखौ दिहुननांगौ पिपलखौ बेसेबां मानसि दङ बेवहाय सिम्पली M2 इनटु बेसेबां दङ 20 days थामहिनबा D2 खौ जों बेवहाय क्लियर खालामगोन ओके क्लियर जादों बेसिम ओके तो M1 नि थाखाय जों मा लाबाय 30 खौ लाबाय इक्वल टु डे 1 नि थाखाय जों माखौ लाबाय 20 खौ लाबाय बेवहाय 24 खौ ओके M2 खौ जों दिहुननांगौ D2 माने जोंहा बेसेबां 20 days क्लियर जादों बेसिम बयबो ओके नाय 30 into 24 बेसेबां मोनो जों 30 into 24 नोंथांमोना बेखौ मा खालाम बेबादि लाखिना दोन जों माखौ दिहुननांगौ M2 नि भेल्युखौ दिहुननांगौ तो नोंथांमोना बेखौ बेजों आरो बेखौ बेजों एक्सचेन्ज खालामलायनो हायो जुदि बेबादि खालामोब्ला अब्ला M2 नि जायगायाव जों मा होनना लिरनो हायो M2 नि जायगायाव जों मा होनना लिरनो हायो बेखौ गाहायाव फैगोन 20 गोजौआव थांगोन 30 into 24 क्लियर 30 into 24 बेनि उनावहाय जों सिम्पली मा खालामनो हायो बेखौ 0 जों मा खालामनो हायो जों दाननो हायो ओके बेनि उनावहाय आरोबाव मा खालामनो हायो एक मिनिट ओके मा खालामनो हायो बे 0 जों कैंसेल 2 जों 24 बेसेबां थाङो जोंहा 2 सानजाब 2 4 2 सानजाब 1 2 दैट मीन्स जितुनिखि M2 नांबाय M2 नि भेल्युआ बेसेबां 3 into 12 3 सानजाब 1 3 सानजाब 2 6 36 दासिम जों मोनाखै दे दासिम जस्ट माखौ दिहुनदों बेसेबां मानसि नांगोन नामदों हाउ मेनी मोर पीपल आर रिक्वायर्ड टू कंप्लीट द वर्क इन 20 days नामदों तो सिम्पली बे कंडीशनाव नोंथांमोना गोसोआव लाखि सिम्पली मा खालामनांगोन जितुनिखि मानसि नांगौ जोंनो ओके जेब्ला मानसिखौ नांगौ जेब्ला मानसिनि खोथाखौ नांदों सिम्पली आवगायाव खैजन मानसि दङमोन 30% दङमोन दा खैजन मानसि ओंखारगोन 36 अब्ला 36 निफ्राय 30% खौ जेब्ला माइनास खालामनानै होगोन अब्ला बांसिन जितुनिखि नामदों बांसिन मानसि माने बेसेबां नांबावगोन न होमबा
अब्ला खैजन मानसि नांबावगोन नामदों 6 जन मानसि नांबावगोन नंगौना नङा 6 जन मानसि सिम्पली जागोन बेवहाय गोसोआव लाखि तो 30 जन मानसि दङ मोनसे खामानिखौ मावनो 24 दिन टाइम नांगोन बिनो ओके आरो बे एखे खामानिखौनो मा खालामबाय बै एखे खामानिखौनो मा खालामबाय 20 दिन थामहिनबा सानब्रै मोनसे खमायनानै होबाय अब्लाथ' निश्चय मानसिथ' नांखागोन कारण 30 जन मानसिल'सो दंखायोमोन जोंहा तो 20 दिन जुदि खालामबाय थामहिनबा सानब्रै जुदि खमायना होबाय ओके सानब्रै जुदि खमायना होबाय अब्ला बेसेबां मानसि नांबावगोन तारमाने बेखौ सोंबाय बेसेबां 6 जन क्लियार ओके तो आशा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां नांदों जों गुबुन मोनसे पार्टआव खालामनोसै बेफोर कुइसनफोरखौ ओके तो जायफ्रा एप्सखौ डाउनलोड खालामाखै नोंथांमोना एप्सखौ डाउनलोड खालामनानै ला आरो बेवहाय जोंहा गासै क्लासआ अनलाइन क्लासआ गासैबो जाजोबगोन बेवहाय पीडीएफ नट्सनिफ्राय जागायनानै गासै नट्सफोरखौ जों बे एप्सआव लाखिनाय जादों नोंथांमोना डिस्क्रिप्शन बक्सआव थांनानै बे एप्सखौ डाउनलोड खालामनानै जोंनि WhatsApp ग्रुपआव जइन जानो हागोन आरो जायफोरा ग्रेड 3 ग्रेड 4 आसाम पुलिस टेट बायदिसिनानि थाखाय कर्स लानो गोसो जागासिनो दङ जों नोंथांमोननि थाखाय कर्स लाना फैदों नोंथांमोना जोंनि कर्सआव जइन जानो हागोन भिडिअखौ जोबथासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावो थेंक इउ